बे 200खौनो ला फैसा आइयो बेजों मा मोननांगौ जाखो मा मोना बिलाय चावमिन प्लेट 4 मोनो बुरबक Ada, ada, saya loंफैदो नै सोर nama गोदान फन हरलायखो हेल' ओइ दुगा ओरै फैदोसै मा जाखो आदा मा जाखो मा जाखो माने आङो फिट जानानै गोग्लैनो हासिगौ नों दै बाल्थिंसे लाना दुसोमफैदो जासिगोनदां बरियानो नुबाय नै इमो WhatsApp हरदो दे आंनो इमिडियेट बेसेबां मोनगोन अरन आरो दुगा बिदा फंबाय सानैजों बहा थांना फैखोब्रा एफा आखु दाखुलाय जों बहानिफ्राय फैयो बहा थाङो बहा मा खालामहैयो नोंनो मान नांगौ लामानि मानसि लामाजों